फरायदे नानि दे आं बेखिनिखौनो आं होथ'बाय दे उननि समफोराव आंनावबो पकेटाव थायोबा आरो होबावगोन दे हायार सेकेन्डारिखौ मोजां पास खालामथार मोजां फरायदे नानि दे आं बेखिनिखौनो आं होथ'बाय दे उननि समफोराव आंनावबो पकेटाव थायोबा आरो होबावगोन दे हायार सेकेन्डारिखौ मोजां पास खालामथार मिथिबाय थाखा फैसाया माने ओरैबायदि जायो मालाबा थायो मालाबा थाया बेखौ साननानै फरायनायखौ ज्राब गारनो नाङा मिनिमाम ग्रेजुवेट खालामनांगौ जोंनि बर'फ्रा दायो दे मिनिमाम आरो साख्रिखौ होसोथार जों राजनितिकआव फैबाय खिन्थु राजनितिकआव थानानै जोङो फरायसाफोरखौ फराय होननानै जों जेब्लायबो बुङो आरो अरायबो बुंबाय थागोन दे एकदम फार्स्ट डिभिजन लाथार साइन्स दा स्ट्रिमा साइन्स लादों मोजां मेजर लादो मोजां माने गावनि केरियारखौ दादो दे नानि दे हामबायसै दे